কি যোৱা 17 বছৰে আমাকতো মানে একোই নকয় হেই পাগলা 10,000 লৈ যা হেই পাগলা 50,000 লৈ যা এনেকৈ ৰাজনীতি চলাই আহিছে বুলি কেনে আমাক কোনোদিন নুখুদে আমাৰ মেমৰেন্ডামটো কোনোদিন নপঢ়ে কি লিখিছে কি লিখা নাই সঁচাকে কি আছে কোনো এটা কথা নকয় কি गतिके दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बे जिखिनि खोथाफोर बुंदों प्रमद बर'खाय बे खोथाखौ बुंनो हायो सोरबा नों आंब्ला मालाबाबो बे खोथाखौ एथ' गोरलैयै बे नाखस खालामनो हायामोन बड'लेण्डखौसो जों बयबो हास्थायबाय बड'लेण्डखौ बोरै बरायगोन जोङो जौ फाग्ला जानानै लेंग्रा लुंग्रा नोरजिया लेखा रोङै माने जानानै जों गाद्रा गुद्रा जों बरायगोन ना जोङो एकदम सोद्रोम डिसिप्लिन गोनां गोख्रों मोनसे हारि जानानै जों बड'लेण्डखौ बरायगोन बड'लेण्डखौ जों हास्थायोब्ला बड'लेण्डखौ बरायनोथ' जोंनो मोनसे टीम नांगोन ना सोर बरायगोन बोरै बरायगोन बेखौ आंल' नङा जे बिपिएफनिफ्राय जाय जाय बिथांमोना इउपिपिएलआव फैदों आंल' नङा रावबो थांफिना बरन्सो दिनैनि जि सिनारि बिपिएफनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव कन्टिनिउ दिनैबो गोबां जायगायाव जइन जादों एबा जगदानसो होदों दा खोथाया जिहेतु कनफिउजन जाफ्लांनो हागौ रायजो राजानि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि जानो हागौ बे खारनावसो आङो खोथाखौ बुंफिननो सानदों आरो नोंथांमोननो सोंनायखाय जों दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां जोंनि बर'नि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि जे आफादगिरि बिथांनि कल रेकर्डिं भाइरेल जानाय जों गोबां खोनानो मोनबाय थादों दा बेखौ लाना जोंनि रायजो राजानि गेजेरावहाय मोनसे गोनो गोथो सृष्टि जानायखौ जों नुनो मोनदों मानोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि मावनांगौ हाबाफारिखौ मावाखै होननानै जोंनि ओनसोलनि रायजो राजाया माने सावरायगासिनो दङ बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा दिनै लाइमोन बैसोनि सेंग्रा जानानै आं बुंनो सानदों जे जोंनि यंग जेनेरेशना बिनि सायाव आरो बे जे कल रेकर्डिं भाइरेल जागासिनो दङ बिनि सायाव जोंनिफ्राय मा साननाय फैदों बा जोंनि गोसोआव मा थट्स फैदों आं बेखौ रायजो राजानि गेजेरावहाय आं फोसावनो सानदों दिनै जों गोबाव सम सिगांनिफ्रायनो जेब्ला बिटिआर एकर्ड जादोंमोन बिनि उनाव जोंनि बिटिसिआव जेब्ला गुलाय गुजाय प्रब्लेमखौ जों नुदोंमोन एनकाउन्टार जानाय इभिक्सन जानाय बा बिभिन्न प्रब्लेम जानाय बे समनिफ्रायनो जों खावलायबोबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफादाहाय गावनि मावनांगौ हाबाफारिखौ मावनांगौ आरो जाथियावहाय अलखद जायोब्ला बे अलखदखौ समाधान खालामनानै होनांगौ होननानै जों सिगांनिफ्रायनो निउसनि गेजेरजों बा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लानि गोसोआव बे खोथाया सोमजिखांबोबाय थादों दा बेखायनो दानि परिबेसावबो जों लुगैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाहाय राजनितियावहाय स्ट्रेटलि बुङालासिनो बा थोंजोङै माने बेयावहाय हेफाजाब होआलासिनो जुदि जे जोंनि समाजावहाय सात्रफोरनि जे प्रब्लेम जानाय बेखौ नायनानै होयोबा जों गोजोननाय मोनगोन जेरै जोंहा इउनिभारसिटियाव गोबां प्रब्लेम दङ थिग माने नांगौ बायदि टाइमावहाय रिजाल्ट मोना दिनै जोंना गुबुन गुबुन कलेज दङ हाई सेकेन्डारि स्कुल दङ जेरै जोंना क'क्राझार गभ हाई सेकेन्डारि एनएमपि स्कुल बेयावहाय जों बुंनो थाङोबा दिनै लकेलनि एरिया मोनसिगोन जे बे कलेजआ मोनसे जारिमिनारि कलेज गोबाव बोसोर फुराना जाबाय बे कलेजआहाय दिनै बे कलेजआव दासिमबो गोबां सात्रफोर दङ नाथाय बे कलेजआव दिनैहाय मेथ्स टिचार दंना गैया साइन्स टिचार दंना गैया बिनि खबरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लादोंना लायाखै बेयावहाय जोंना मोनसे प्रश्न दङ दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय दिनै जोंहा स्टुडेन्टफोरनि हस्टेल सिट केपासिटिया बारायबावनांगौ ना बारायबावनाङा दिनै जोंना हस्टेलावहाय सिट केपासिटिया खम ना बारा बिनि खबरखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा लादोंना लायाखै बे जोंनाव मोनसे प्रश्न दङ दिनै जोंहा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमायावहाय दासिमबो जों बुंबाय थागोन दिनैहाय खौथि खौथि फैसा दिनै टेम्परारि प्रग्रामावहाय जेरै नलेज फेस्टिभेल बा जोंहा आइएसपिएल बेयावहाय जोंनि इडुकेसन जे फान्ड दङ बिनिफ्राय बाहायनायखौ जों नुबाय खौथि खौथि फैसा नाथाय दिनैसिमबो गार्लस सेफ्टिनि थाखाय बा जोंनि स्टुडेन्टफोरनि सुबिदानि थाखाय दासिमबो इउनिभारसिटिनि गेटनि बायहेरायाव दिनैसिम जों स्ट्रिट लाइट नुनो मोनाखै दिनै इडुकेसन सेक्टरावहाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों जों नुनो मोन्दोंमोन एनआइटि जागोन जोंहा दिनै ट्राइबेल इउनिभारसिटि जागोन स्पर्ट्स इउनिभारसिटि जागोन बेफोरखौ जों सिगां समाव बिटिआर एकर्ड जानायनि उनाव खोनाबा जों लाइमोनफोरा गोबां गोगानाय मोन्दोंमोन आरो जों खुसि मोन्दोंमोन जे जों फरायनो मोनाब्लाबो जाहाथे जोंनि इयुन जोलैया बै एनआइटिआव फरायदों बा बै मेडिकेल कलेजाव बा जोंनि बै ट्राइबेल इउनिभारसिटि बा स्पर्ट्स इउनिभारसिटियाव फरायनानै जोंनि ओनसोलखौ जौगाखांहोथों बा जौगाखांहोगोन होनना जोंनाव मोनसे माने गोसोआव गोजोननाय फैदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दिनैसिमबो बे एनआइटिनि जे एनआइटिखौ जे बानायगोन बा एनआइटिनि नामाव जे माबा मोनसे गभर्नमेन्टआ स्टेप लादों जों बेखौ नुनो मोनाखै दासिमावबो आरोबाव जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावहाय मोनसे खोथाया बार बार सोमजिखांबाय थादों दिनै जुदि दुलाराय बर' फरायसा आफादाहाय जुदि दिनै फेरेंगा सारखौ जुदि फोरोंनो हायोब्ला जे बिथाङा मा प्रश्न खालामनांगौ मा प्रश्न खालामनाङा अब्ला आं खावलायनो सानदों बिथांमोना दा इउपिपिएलआ सरकारावनो दङ आरो जिहेतु एबसुआ इउपिपिएलखौ इनडाइरेक्टलि बा डाइरेक्टलि सापर्ट खालामगासिनोआनोखा
जों लुगैनाया बे बिटिसिनि एसेम्ब्लियाव जाहाथे मोनसे बिल पास खालामनानै हरथों बा मोनसे माने मेम'रेन्डाम हरथों आसाम गभर्नमेन्टनोहाय जे जेलाव थानाय बिग्रायारि आदामोनखौ बख'नांगौ होननानै हरथोंखौ जों लुगैदोंमोन नाथाय दिनैसिमबो जों हरनायखौ जों नुवाखै जोंना आसाम एसेम्ब्लियावहाय जोंना दिनै UPPL लिडारफोर दङ जोंनि दिनै मानाव गेदेर लरेन्स इस्लारि सार जोंनि एबसुनिनो जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा दिनै MLA जानानै दङ बिथांमोननिफ्रायबो जों लाइमोन इउथ्सफोरा लुगैयो जे बिथाङाबो आसाम एसेम्ब्लियाव जाहाथे मोनसे मेम'रेन्डाम होथों बा माबा मोनसे डिमान्ड खालामथों जे बिग्रायारि आदामोन जेलाव थानायखौ बख'नांगौ होनना नाथाय दिनै दुखुनांथाव बाथ्राया बेनो जों नुनो मोनाखै दिनै जे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावनांगौमोन बेखौ मावजोबनाय जों मावजोबनाय नुवाखै बेखायनो जों खावलायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे जोंनि जे प्रब्लेम्सफोर दङ बेखौ बिथांमोना नायनांगौ राजनितियाव डाइरेक्टलि थायालासिनो बा दिनै UPPL खौ डाइरेक्टलि सापर्ट खालामालासिनो जुदि बिथांमोना रायजो राजानि खामानि मावोब्ला रायजो राजाया मोजां मोनगोन दिनै जोंनि फरायसाफोरा मोजां मोनगोन दिनै जोंनि इउथ्स लाइमोनफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ निश्चय मोजां मोनगोन आरो मोजां मोनबायबो थायो जास्ट दानि जाय लिडारफोर दङ बेखौ जोङो मोजां खामानिखौ मावजानाय लुगैदों आरो बेजों लोगोसे जोबथायाव आं खावलायनो आं दिनै गावनि गोसोनिफ्राय मोनसे बाथ्रा फोसावनो सानदों दिनै जोंना UPPL नि लिडारफोरा गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंबोदोंमोन इलेक्सन समावहाय बा दाबो बुंबाय थायो सान्थि फैबाय होननानैहाय बिडिसिआव सान्थि परिबेस फैबाय होननानैहाय जुदि सान्थि फैदोंब्ला दाबो माने इलेक्सना मानो जोबाखै जुदि सान्थि फैदोंब्ला आसाम पुलिसनि गुलिनि शिकार जोंनि दिनैहाय जोंनि जाथिनि आदामोना मानो दासिमावबो पुलिसनि गुलिनि शिकार जानांगौ दङ दिनै जुदि सान्थि फैदोंबा बै गरिब आबौआ जेब्ला हाग्रायाव बन थसे दाननो थाङो अब्ला बिथांनि रुवाखौ मानो सिख'नानै लाबोयो बिथांखौ मानो दिनैहाय पुलिसनि हाराहास्ति खालामो जुदि बै हाग्रा खाथिनिया बा हादान ओनसोलनिया जुदि थास' जावनो थांब्लाबो दिनै मानो फरेस्ट गार्डनि अयथासारखौ जोंनि बर' बिमामोना मोनगासिनो दङ जौ मावनांला दिनैहाय एमाव देनांला गुबुननि न'आव हाजिरा मावनांला होननानै जोंनि UPPL नि लिडारफोरा जोंनि रायजो राजाखौ दिनै बिथांमोना फिदिंबोदोंमोन नाथाय दिनै बिथांमोना 4 बोसोरनिफ्रायबो अधिक जाबाय सरकाराव थानाया रायजो राजानि थाखाय खामानि मावनाय जों मोनसेबो नुवाखै नंखायनो आं खावलायनो सानदों जे जोङो UPPL खौ जाहाथे जोङो 2025 आवहाय बोखारो आरो जोङो हाग्रामा महिलारि सारखौ लाबोफिनो मानो होनबा हाग्रामा महिलारि साराल' एकमात्र सासे लिडार जाय जोंनि बिटिसिनि ओनसोलनि थाखाय सानो आरो जोंनि इयुननि थाखाय सानग्रा लिडार जों हाग्रामा महिलारि सारखौल' नुदों गोजोन्थों